दा जों माराथन जों केम्पेइन हाई भल्टेज केम्पेइना सोलिगासिनो दङ दा बेवहाय जोङो माने आगोलाव 100 स्पिडआव खारदों एबार 150-200 स्पिडआव जों खारगासिनो दं। जय बिपिएफनि जय हाग्रामा सारनि जय हाग्रामा सारनि जय हाग्रामा सारनि शिवली महिलानि देरहासार शिवली महिलानि जिउ लावथों। बे अजदाथ' बे इउपिपिएलनिफोर होदों सोरबा होदों सोरनिबा न'खराव सानै गाहाम मोनहैदों दा बिथोर मा गिदिर खोथा जेराव क्वालिफाइड मानसि दं मोनहैगोन नङा होमबा बिदि नंगौना नङा बिदिनि खोथा गैया न'खरसेनिफ्रायबो एमएलए जाहैजोबनो हायो न'खरसेनिफ्रायनो अफिसारबो जाहैजोबनो हायो न'खरसेनिफ्राय डिसिएसपिबो जानो हायो ना बे गासिबो माने जेबो माबा गैया बेयो माने बिथि गैयै बे अभियोग होदलाबायनाय दा बेहाय जेबो खोथा गैया जों देग्लाय मोनैफोरनो खालमासि होगोन खालमासि मोनैफोरनो फिर खालमासि होगोन 5 बोसोराव सोलिबाय थागोन गभर्नमेन्ट फैलायगोन आरो बेखौनो जों खालामफिनलायगोन मेन समस्याथ' बेनो हा हु 1 नाम्बार समस्या 2 नाम्बाराव साख्रि बाख्रि गैयैनि नङा होमबा बे मोननैया बिराद गिदिर जेंना जानानै दं जोंनि थाखाय दा बे मोननै जेंनाया जोंना प्रायरिटि मोनगासिनो दं आरो हिन्जावफोरनि एम्पावारमेन्टनि खोथा सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै जों होबाय थागोन सिन्था गैया आरोखि। मैया प्रिथिबि नारायण देबेशआ मोनसे अजद होदों बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दलनिफ्राय बायजोनिफ्राय बिजाथि होदों होननानै रुपम रयखौ बे नङा भटार लिस्ट जाया थायो बिसो होनो मोनो बे खोथा गैया बेवहाय बे गासिबो बिथांमोना अभियोग होदलाबायदों बे जेबो बिथि गैया आरोखि। दिनैहाय शिवली महिलारि बे 3 नं क'क्राझार एलएसि समस्तियाव मैया बिजाथिलाइ गथायबाय आरो दिनै फुंनिफ्रायनो गोबांथार हाबाफारि लानानै जोङो दिनै आवगायबोगासिनो दं। फुंनि बेलायाव जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे दतमा थुलुंगाफुरियाव जों बिबार बावनानै फैदों बिनि उनावहाय जोङो बै भुमखा 12 भुमखा जेराव माने सा 10 जन बर' आइजोफोरखौ एपिटिएफफ्रा रेप खालामदोंमोन बे भिक्टिमाइजफोरजों जोङो सावरायनानै फैदों आरो बिथांमोननो जों अनसुंथाइ होबोदों आरो बिनि उनावहाय जोङो मोननै मोनथामसो प्रग्राम खालामबोबावबाय दिनै जेरावबो रायजो राजाफोरनि अनसायनाय दिनै जों मोनगासिनो दङ बिपिएफ हिसाबै दा फैबाय थानाय बिसयखथियाव माने जेननाय देरहानाय खोथा रायलायनांगौ गैया जोङो रिजाल्टआ माब्ला होयो बेखौसो जों सिन्था खालामनांगौ जाबाय आरोखि आरो क'क्राझाराव सोरबा लरेन्समोन सोरबा माबामोन इलेक्सन गेलेनानै खुनु लाब गैया दा बिटिसिआव दा ओरैबायदि जाबाय रायजो राजाफ्रानो गावनो गोसो जानानै फैबाय दा जेरावखि जाया जयनिं आरो दा दिनै नुबाय माने देबरगाव ब्लकनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा माने भाइस प्रेसिडेन्ट टटेल कमिटिखौनो सिफायनानै दिनै बिपिएफ दोलाव जगदान जाबाय आरो एसे आगोलाव जोङो बै बिसमुरि प्राइमारि बेवहायबो 50 जन जइन होबोदों आरो दा बै मालिगाव महेन्द्रपुर बेवहायबो जोङो बिसिबांबा बुरजा बेयावबो 50 जन जइन होबोदों जेरावबो जइन होमबा मा जेननायनि मा थाबावनांगौ बेलाय दा जोङो मोनसेल' सिन्था खालामदों जाहाथे 126टा समस्तिनि बिथोराव जोंनि शिवली मेदामा बांसिन भट मोननानै देरहानांगौ रेकर्ड खालामनांगौ बे आरो मन्त्रि मोननांगौ बिनि थाखायसो जों खामानि मावबाय थादों बिदि रांनि अनसुंथाइ माथाय खुनु खोथा गैया सरकार दं जोंहा सरकारनि जोंहा अनसुंथाइ बानायदों मोनबा गेरेन्टि बानायदों बिनि गेजेरजों जायनो मोननो हायो बेनो होगोन हा हु गैयैफोरनो हा होगोन दिनै सरकारि न' रानदों सरकारि न' मोनगोन दिनैहाय अरुनदय मोनदों अरुनदय होगोन दा अनेकथा जोंहा स्किमफोरबो दं बिनि थ्रुयै जोङो बिथांमोनखौ जोङो माने बेनिफिटखौ होगोन दा बेबादि बबेबा जइन जाबा 500,000 मोनो बिदि गैया जों इच्छायै फै जों वेलकाम खालामगोन बिदि सोरनोबा 500,000 होनानै इउपिपिएल बादि मानसिखौ जइन खालामनाय जबरदस्ति खालामनाय बेबादि गैया दा जोंना मावनो गोसो दं मावफै जों बयखौबो वेलकाम खालामो दा जों माराथन जों केम्पेइन हाई भल्टेज केम्पेइना सोलिगासिनो दङ दा बेवहाय जोङो माने आगोलाव 100 स्पिडआव खारदों एबार 150-200 स्पिडआव जों खारगासिनो दं बे जेबो सिन्था गैया जोङो समय मथे 7 तारिख मेआव एप्रिलाव 7 तारिख एप्रिलाव जोङो जोंनि फोसावदिनायखौ फोजोबहैगोन जोङो न'खर हाबलांजोबनो हागोन जोंहा अनेकथा माने टायारनि माबा दं कमिटि दंखाजोबो बिसोरनो मावजोबगोन मा एजेन्डाखौ लानानै रायजोफोरनि भटखौ नोंथांमोना बिनो नाजागोन एजेन्डाया बेनो जोङो थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआव इलेक्सननि सिगां बुंदोंमोन मोनबा गेरेन्टि आरो बे मोनबा गेरेन्टिया दाबो दङ आरो जालांबाय थागोन बेजोंनो जोंना जथेस्थ' आरो थांनाय बाराव रायजोफ्रा बे मोनबा गेरेन्टिखौनो मोजां मोननानै बिटिसिआव हाग्रामा महिलाखौ सरकाराव लाबोदों आरो बे मोनबा गेरेन्टिया कन्टिनिउ थाबाय थागोन
आप टु 5 इयार्स आरो गोदान इलेक्सन जागोन देरहागोन आरो बे गेरेन्टिया थाबाय थागोन रायजोफ्रा मदद होगोनखौ नोंथांमोना 100% खुनु डाउट गैला एखेबारे माने जोङो देरहाखाबाय होननानै दानो बुंनो हायो दानो जों खाना जानो हायो खिन्थु जों UPPL बादि बिदि नङा गोजौआव मोफौ हायाव बाहागो खालामग्रा नङा ओंखायनो जोंना रिजाल्टखौ जों नेगोन जोङो बांसिन देरहागोन बेथ' निर्घातखा नालाय जोङो जेराव जे टाइमाव रंजानांगौ रंजागोन